Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङै दंथ'यो दायो इसोरनि अननायावहाय ओमफ्राय नै दायो आं प्लास्टिक लादो बैग्रि लायनो थांनो नागिरदोंमोन आं आयौ मा खोबथि जालाबायो बैग्रि लायनो थांनि आं दायो फैसा ना बल जाव आं साइकेल लागोन थाबायथ' आं फैनायाव हारसिंसो फैनांगोन ना साइकेल लानानै थांसै आं ओमफ्राय आं दायो साइकेल सालायनानै नै बिथांखौ थिखांना लादो आं दायो थांगासिनो साइकेल दाब्लिं थिखांथारो ओरैबायसा गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै दिखोबाय आरो बिसोरावनो थांगोन आं बैग्रि लायनो माया उन्दुदो उन्दुनायावनो थांखानि नङाबा जानाय नङा प्रग्राम बिदिब्ला आं बैग्रि बिफाङाव लोगो हमसिगोन लोगोफोर थौदो दायो सानाव मोनफैबाय आगोल फैबाय थायोमोन हाबा जायो ओमफ्राय दायो फैबाय गावसानाव साना फैबाय आं गावसानाव बेलेगनावसो नै बिफाङा ओरैबायसा गेदेरखा आरो दंमारोथ' फिथाइया फांनै बैग्रि खननि आं बिदिब्ला लोगोफोर बेसि लेथ्राथ' नुकुरा बिहा पसि जाबो माने पसि जाबोथ' आरो बरिया बरियाखा खनग्रोना लानोसै आं नाबा आंहा थालांगोन ना खननाया खप्लासे खननानै लाबोबाय बारा बुरजा लाबोआसै आं बिफाङाव ओरैबायसा फिथाइ दं आयु बारा एसेबां गोथाव नङिबो नङा गोथावानो प्लास्टिकआव लाबोबाय न' मोनबाय आं आइसो र' रायलायनो रोंला ओरैबायसा ओंखाम उखैबाय ओंखाम उखैनानै बैग्रि जाना होबा माबायदि जागोन उदैया आयु इसोर जि गोथावखा बैग्रिया गोथावबो गोथाव सोरनानै मिथिबाय गावस्रानि नङा बिटन लाहानावसो लांदों आंखौ जि थगायना लाङोलै थै खनाखै आं गोथावनो जानोसै आङो बिदिब्ला बिदि जाफेराखैमोन आङो दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बैग्रि बोथोराव आरो ओरैनो बिदि दुन्दियाथ' गैया जोंहानाव बोरायजोब्बाय बेखायनो आं दुन्दियाखौ लायासै नैयो मा होनो बेखौ माबा सामब्राम गोजानि बिलाइ बरायखौ सेफ्लेना लानोसै ओमफ्राय गोथावनो जानोसै ओरैनो माबादो मा होनो बिदि जलायनानै गोथाव बुरजा लानानै जानाय रेकर्ड गैफेरामोन खिन्थु हारसिंसो जाहैबाय आरो बाबमोना जाथ'वानो सासेयाथ' मुलि जागासिनो बेनो आयै बैग्रिनि सिजोनाव मानो बैग्रि जाया गारा थानो हायाथाय मिथिला आरो बैग्रिया बिराद खुदै गहोयो मानसिखौ दा आंथ' आरो बैग्रि भिडिअ नायबानो डाइरेक्ट खुदैयानो गखायो लुगैखायो माने बिराद बिदि सोरबा बैग्रि जानाय भिडिअ होनबाथाय नायखाया आङो लुगैखागोन होनना मिथिखानानै बिदि भिडिअ नायफुनानै जानो मोननांगौ होनबानो ओरैबायसा जानो हायो माने सायावल' लुगैयो आं खिन्थु बिदि एसे बुरजा जानो हाया एसेल' जानो हायो बिदिब्ला आं जानोसै आयु गोलैलायलांबाय गोथावनो नोंथांमोना लुगैनाङा खिन्थु नोंथांमोना लुगैबाथाय आंनि उदैया दुगागारगोन ना आंबो लुगैयो बेलेगनिखौ ओंखायनो खिन्थु आंनिखौ लुगैना लुगैया मिथिया नै आयु आं जानाय नायनोसै बिदिब्लानो बैग्रियाबो ओरैबायसा गोथावखा होननो नाङा गोथाव नंगौ नङा होनना सानगासिनोमोन आं खिन्थु थांनानै साखिहैबाथाय जि मोदोमखादो बैग्रि बाथोन देनासो जानांगोन खोमा र' फिथाइया बुरजाखा बैग्रि बाथोन देनाबो जानो हागोन गाबोन ओंखायनो बारा जानो गोथाव मोना मानोबा मालायफोरासो जि जालाबायनो हायो गोखैखौ नुबा लुगैयोल' खिन्थु जानो हाया हाथाय खोयो आंनिया थाबनो हाखाया बारा खामानि होआ मोनसेयाव ओंखाम उखैखादो उदैया सेस जासिगोन फोराननोसो मोजां जादोंमोन बैग्रि फिथाइया मार बुरजा मोनना बिफाङा फांनैखा जि थाइदो
आंना हाथाया जाला खैबायानो बिराद थाब नेक थाङो ओमफ्राय दिनै जों गामियाव हाबा दङ हिन्जाव गोदान लायनो थांदों मानसिफोरा ओमफ्राय 5टायाव मोनफैगोन जाहैबाय गामियाव हाबा मोनजाफेरिया बिराद गोबाव जाबाय आगोल आं सिख्ला थानाय टाइमावथ' हाबाखौनो जायामोन रावबो ओमफ्राय हाबाखौ जानो थांगोन ना थाङा मिथिया हाबा मेन पार्टिया गाबोनसो दिनै ओरैनो हाबा होगोन खोमा बैग्रि खांगाल बेसा गोथाव मोनाखैनो जानो हायाबाबो थुसोगासिनो जानो ओरैबायसा हिटना ओंखायनो जानो लुगैबाय थादों थांनाय बोसोरावबोथ' मोनजायासै माया गोरलैमोन ना मास मोनसेल' जादोंमोन थेवबो थाइसे जाखुमादां रावबो खोन्थायाखै इसोरनि अननायाव जेबो जायासै ओमफ्राय हाथाया सामब्राम बिलाइखौनो हरनो हाला खालिसो आंनि हाथाया जाखो मानो बारा मिथिबायना बे नै बे गोजों गोजोंना बेयाव ओरै ब्रास होबाथाय नाङो ओंखायनो हेरखां गोजौ हेरखां हेरखां ब्रास होबाथाय नाङा ओरैनो बाराम खाना थायो माबा आं सानफ्रामबो दैलि ब्रास खालामो आरो मा होनो बेखौ ओरैनोथ' मोनायावबो खालामबावो आं आजिखालि हाथाय सानाय जानायनिफ्रायनो मोनायावबो खालामग्रा जाबाय आं नङाबाथ' मोनायाव खालामामोन ओमफ्राय थेवबो आंनि हाथाया साफा जाया उन्दैयाव हाथाय थिफायनो बायोमोन ना बिनो पेरखं जानानै दा बिदि जाबाय पकासो नाखि गोदै एम्फौआव बैग्रि सुखाथारगोन आरो माबा गोदै एम्फौनो फाग्लिया बैग्रि सुखाथारगोन ओमफ्राय मा रायलायनाय जाखो इयो बैग्रि गोदैयाव एम्फौ सुखागोन आरो गेरेन्टिखा जाला आङो जानो हाला इखो आब'आ जाथो सिदा फैनानै आंनि साफा थाइथाम बासिना लाबाय इखो जानोसै ओमफ्राय जाला आखायाबो नै बोरैबा जाना थाबाय इखिनिया गुफुर इखिनिया गोसोम जाजोब्बाय इयो गुफुर जाना थाबाय बोरैबा लेथ्रा नुग्रा जाबाय ओमफ्राय मा खालामनो जानायखौथ' आरो हायाना गोसोबानो मोजां खालामनो हायाना आं गोसोम खालामगोन इखो होनबाबोथ' हायाना खाफालनि लिरनाय माब्ला टाइमाव मा जागोन रावबो मिथिया फुलकबि आलु मटर जागर फुलकबिखौ गगा मोनसे लोगोनि जाखांबाय बिलाहिजों मटर नांलायो जा दालिजों नाथुर संबाय बिमाया मा मोनगोनथाय ओंखाम संफैजोब्बाय आंखौ दसे थाथ'थोंसै बिदिब्ला सोबाय खुगायाव